खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं साब्रै नंखाय सनानि फालांगिरिफोर हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया गहपुरनि 2 नं सनापुराव साब्रै नंखाय सनानि फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय पुलिस हान्जाया 6,60,000 रां हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फारियै आनवारा बेगम, नाजमुल हक, नाजरिना बेगम आरो आब्दुल मुन्नास होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सोमोन्दै आरोबाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि रादाबाव दं मिरुनि नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा फैगौ मे दाननि 24 अक्ट'आव आसामाव साननैनि हाबाफारि लानानै दावबायफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा आसामाव फैनानै 25 मेआव बावैसो आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मोननाय 45,000 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ लाइजाम गथायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव लोगोसे नेशनेल फरेनसिक साइन्स इउनिभार्सिटि फसंथान गायसननायनि मुङाव अन्थाइ खाम्फा गायसनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं भारत हादरनि गोग्गाथाव रादाब, मानोना हारिनि बिफा महात्मा गान्धीनि गोथार मुसुखाया जापान हादरावबो फसंजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे मुसुखाखौ जापाननि हिर'शिमा नोगोराव फसंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां खौरां दि मैया भारतनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा जापाननि हिर'शिमायाव जानाय G7 जथुम्मायाव बाहागो लानाय समाव बे हारिमानि बिफा महात्मा गान्धीनि गोदानै फसंनाय गोथार मुसुखाखौ बेखेवना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे मुसुखा बेखेवनाय हाबाफारिनि बिबुंथियाव भारतनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों दि महात्मा गान्धीनि गोजोन सानस्रिया दुलाराय बुहुमाव अरायबो रिंखांबाय थागोन होनना फोरमायदों। लोगोसे खौथि खौथि मानसिफोरनो गोहो होबाय थागोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं सिक्किमाव गोबां सुबुंफ्रा आलाय सिलाय जानांदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया सिक्किमाव साननैसो गोबां थाद'रोङै अखा हानायनि जाउनाव गोबां लामानि हा गिसिखादों आरो गोबां गेदेर गेदेर अन्थाइफोरा लामाखौ होथेनानै लानायाव गोबां सुबुंफ्रानो थांनो हायैनि गोदाव सोराव जानांदों होनना मिथिनो मोननाय जादों। दासिमाव सिक्किमनि आर्मिफोरा सा 500 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय आरो बिसोरनि गेजेराव सा 54आनो उन्दै गथ'फोर होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों लाचेन, लाचुं आरो सुंथाङाव होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं SI जोनोमनि राभानि रहस्य गोनां जाथायनि केस सोलिबाय थानाय समावनो बयजोंबो मिथिसार जानाय IPS मानगोनां आनन्द मिश्राखौ लखिमपुर जिल्लानि SP हिसाबै मैया बिबान होबाय आरो नगावनि SP लीना दलेखौ सोलायनानै हाइलाकान्दिनि IPS नवनीत महन्तखौ नगावनि SP हिसाबै मैया बिबान होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।